बेसेबा मानसि हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानैहाय चेनेलाव हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जोंनालाय सानफ्रामबो बिदिनोसोना लोगोफोर नङा होमबा इन्ट्र'आ साबस्क्राइब खालाम आरोना ओमफ्राय जायफोरा माने गोदान नायसनदों बिसोरनि थाखायल' दे लोगोफोर ओमफ्राय फुङावनो लुस्रा जालायबाय आरोना दिनै सानसेनि हाबाफारिया माने बे मोनसे खामानिखौ मावखांनो हादोंबासो गोसोखौ देहाखौ स्रां मोनोना लोगोफोर गोजां बोथोरब्लाबो ओमफ्राय लुस्रनालाय लाबाय ओमफ्राय स्लिम खावब्लिद आरोना लोगोफोर होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै सिदा सिदि माने जौ संनायाव रेडि आरोना लोगोफोर दिनैसो माने जानुवारिनि जौखौ दिनैसो संनो नागिरदों आं लोगोफोर रोसि जागोन ना जाला मिथिलाय लांला आरोना ओमफ्राय नै आङो माइरं गोरलैखौसो संनो नागिरदों आरोना आमथा एकदम गोदै मार गोनां मोनलोंलायनाय संनानै होनोसै आं बोरायनो ओमफ्राय नै माइरं सालानबो एसे दङ लोगोफोर सालानखौ सिङाव होनोसै खान्था बेबायदि ओमफ्राय नै दैयाबो दुंबाय 10ता जालायलांबाय टाइमा माब्ला जि सुबावगोन माब्ला जौ मोनबावगोन लोगोफोर जौखौबो सङाबाबो जायाना बैसागो माबानि निउ इयारनि रोसो मोनलायनाय माबायाव नारेंगुरियाव लोगोफोर ओमफ्राय माब्ला बिदै जाबावगोन मिथिला आरोना ओमफ्राय संगासिनो दायो ग्लब गोदौबाय दं ओमफ्राय नै बिथिंजाय आरो अमा आदाराबो रेडि बिथांमोननोबो रुवाबाबो जाया नङा होमबा लोगोफोर मा जादों नोंहानाथ' हदाय गाबख्लेनाय नोंनाथ' गाबख्लेनायखौल' खोनाबाय थागोन नोंखो ओंखायनो गोदौबाय ग्लब खुन्थि खंखाय लाखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय मा जावनो नागिरदों आङो नोंथांमोना दसे उनाव देखायगासिनो दं दै नै खुन्थि खंखाय लानानै बेदराबा थांगोन ना थाङाखै नैबे थास'खौ मा थास' होनोबा लोगोफोर बेनि थास'नि बेदरा ओरैबायदि टेस्टि जायोना मेखे जि साफा मोनखायो आरोना नैबे थास' दुदालि होनो खोमाहाय थास' दुदालि गुफुर आरोना बेनिफ्राय थांगोन ना थाङाखै बेदराबो बिफाङाबो बांद्राय माने गिदिरबो नंखाया सेहेरायाबो एसे खममोन आरोना ओमफ्राय थांगोन ना थाङाखै नैखिजाय आरो दुदालि गोसोम दङ दुदालि गोसोमाबो बेदर थाङोनो आरोना ओमफ्राय थेवब्लाबो थांना थाङाखै फिसाद्राय आरो जावना नायनोसै र' मना लालायबाय मनायाव लांगोन थास'खौ बा थास'खौ ए थास'खौ जावनि दै आं दै मादै जावनि दै नै अमायासो जाख्लालाय लांबाय नो लाथ'नायखौ बाबा थांगोन ना थाङाखै बेदराबो एसे गोरा खान्दिर नामा खान्दिर नङा इनो जावख्लाबाय सखला नो बाबानो बांद्राय गिदिर थायाखै आरोना लोगोफोर बिराद मेखे जायो नो इनो बाबा इनो हमथ' मोनाव हाया मोजांबालाय गिदिर थाङो हाया बारा मोजां नङा ini masuk ibu na अमायानो दोना बिराद साफा थांदों लोगोफोर बिराद मोजांहाय जानो वाव टेन थासिमलि बायदि नुलायथारदों नै बाबा इनो ना लकेल गुरनायजों होख्लायनांसिगोन आरो इजोंनो बरिया जाबायना खैथा जाखो नायनाय जासिगोन नायनो थोबाय नामा नांबावगोन नों गायफिनखादो फुनसै आं है फुनायखौ फुयनो गिसिनि गावखौ थिखांलायनांगौनो आरो मना लाग्रायाव काट्रासोहाय हामा बुरजा मोनबाय नायबा नायनि बुरजा मोनबाय नाय खिथिनि नै आखाइ एगार मने एगार वाव बरिया बुरजा मोनबाय नै थास' बेदर नै आथुर बिथुर ओंखारलायबाय नै लोगोफोर थफ्ला थफ्लि लानानै
बिराद इमारजेन्सि आरोना माबा सरकारनि न' मोननायाबो थामसा नङा लोगोफोर माबा मोनसे नङा माबा मोनसे माबा डकुमेन्टसखौनो बिबाय थायो ओमफ्राय माबा आधार कार्डजों एकाउन्टजों माने लिंक दंना गैया बेखौ नायनो लिंहरलायबाय आरोना ओमफ्राय आथुर बिथुरनि साइकेलबो गैया ओमफ्राय लारि लुरि थाबायबाय आरोना महा जारला सरकारनि न' मोननायाबो लाइन फाथिलायदोनो बेसेबा मानसि भिडिअसफोरखौनो ओरै लानोसै खावलाय हमलायनानै ओरै लाहरनोसै एसे मेंस्रालायबाय आरोना लोगोफोरा आथुर आथुर थांना फैबाय ओमफ्राय नै दासो फैनानै संनाय खावनायनि लामायाव आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दहायथ' थास' जावनाय खिथिखोदोंमोन ना नोंथांमोननो ओमफ्राय नै बेजोंनो माने नाजों संनोसै आरोना दाखालि माने ना गुरनाय भिडिअ होबाय थादोंमोन ना बे नाखौनो माने एवफ्रामनानै दोन्दोंमोन आरो मैयाथ' जानाय जायासै लोगोफोर मैयाथ' माने अमा जाहैबाय नालाय बैयाव ओंखाम गोरलैयाव न' गाहायाव माने ओंखाम जाहैबाय बेनिफ्राय बेयावनो रदै साराया दुंलायलांगोन आंना बेयावनो हायथा आगैया सोंहरदोंमोन आरोना फुजा होनायखौ मानो देखायासै बाजै ओरै होननानै बेनिफ्राय आगै आङो फुजा होनाय माने जोंनियाव माने बिफोरबायसा माने फुजा होखालि ओंखाम गोरलै जाया आरोना जेबो जानाय लोंनाय गैया जेब्ला बिस्थिबार गोथार सान अब्ला माने फुजा खिनिखौ होनानै दोनो ओमफ्राय उनावसो माने ओंखाम गोरलैखौ जायो आरोना ओमफ्राय माइरं गोरलै बावनाय समाव जेबो ना बेदर लोंनाय जानाय एकदम गैथारा आरोना मिरामिस खाथार आगै जोंनियाव बेनिफ्राय जेब्ला उनाव रबिबार गोलैयो बुधबार गोलैयो बेफोरबायदि मोनजानाय बार गोलैयोना अब्लासो माने जानाय टाइमखौ लानानै मोजां माने पार्टि बानायो आरोना जानाय लोंनाय बिदिनो न'खरैनो ज' ओमफ्राय आरो खायसे बायदि फोरखो माने बबेबा खामानि मावनानै खस्थ' मोनग्राफोरखौ लेंहरो आरोना ओंखाम गोरलै जानो फैयो होननानै ओमफ्राय बेयावनो माने अमा मासे दंमोन आरोना अमा माबा बिमासैबो बुरैसो अमा बुरैमोन ओमफ्राय फिसा खांथ'ला ओरै होननानै माने बुथारदों आरोना लोगोफोर बेनिफ्राय बेखौनो माने जाख'नो हानाय नङा एफा गिदिर अमा बेनिफ्राय खावसे माने फानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो सासे आफिखौबो माने लेंहरबाय आरो आफियाबो जोंहा न' खाथिनिनो आफि आरोना बिहाबो माने पुलिसाव माने जयेन जाहैसिगोन नालाय बेखौबो माने खेबसे जास्रानो ओरै होननानै लिंहरनाय जादों आरोना हौवाखौबो हिनजावखौबो माने मोनजानायबो थानाय नंला ओरै होननानै माने जयेनथ' जाखालि माने मुसलपुराव जयेन जाना फैखांबाय आरोना खेबसे ओमफ्राय दायो अबाव जाबावगोन बारा मिथिलायलाङा आरोना बेफोरनि बागै ओमफ्राय लोगोफोर बेनो आरोना हायथा आगैनि कमेन्टनि रिप्लाइआ जोङो फुजा माने होआ बिदि जानाय लोंनाय टाइमाव फुजा होआ आरो एडभान्स माने होखानानै दोनो बिस्थिबार गोथार सानाव ओमफ्राय नेक्स्ट बारावसो माने जानाय लोंनाय आरोना माने जानाय तारिख नङाब्लाथाय जाया आरोना ओमफ्राय तारिखब्लाबो बिस्थिबार गोथार सानखौल' लानानै जेबो मोनजायि मोनलोङि समावल' लानानै माने फुजाखौ होनाय जायो आरोना बेनो आरो आंनि कमेन्टनि रिप्लाइआ दै आलौ सामब्रामफोरखौ एवखानानै लाबाय आरो रेडिनो ओमफ्राय दसेनो मोनोहाय लोगोफोर बि थास'आ दानो खोबाबानो रेबे मोनजोबगोन बेनो माने टेनसन गैया आरोना मोननायाव दसेनो मोनथारो था गान्दा बायदिसो दसेनो खोबाबानो रेबे मोनखायो ओमफ्राय फाटफोरा एसे बेलेग आरो नैखौ एसे गोथावसिन मोनजायो मार गोनांनो नायदो नै लोगोफोर जि दुफु मोनखाबाय आरोना खुनु टेनसन गैया मोननायाव ओमफ्राय सागं एसे सादबना लाबाय आं ओमफ्राय नै नाखौ होना हरनोसै नाखौ आङो नैखिनिखौ एवथारनानै लाबाय फ्राय बाबुआ फिसायाबो जासोगारो नालाय लोगोफोर ओमफ्राय नैखौ एसे होना होनोसै जि समायना नुखाबाय लोगोफोर नाथुरजों नाजों बोथियाजों फिथिख्रिजों लगाय गथाय ओमफ्राय दुन्दिया गोरलै एसे खानानै होनोसै मोनबायबोहाय नै लोगोफोर जि समायना नुखाबाय आरोना ओमफ्राय दुन्दिया गोरलैखौ मोदोमफ्रु
होना हरनोसै न'निनो दुन्दिया लकेल बिराद मोदोमखायो मोदोमनायखौथ' आरो दा बुंसै आरोना दुन्दिया लकेलनि मोदोमनायखौ बायनायफोरा एसे खम मोदोमो ओमफ्राय लकेलफोरा बिराद मोदोमखायो आरोना लोगोफोर मोनबायबो बेखौलाय माथो संबाय थानो नङा होमबा बरिया जाबाय ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा न'आवनो माने फान्थावा मोजां मोजां जाना दंमोन आरो ओमफ्राय थाइनै लाना फैबाय आङो फिसालाफोराथ' जानाय जायो खुनु गेरेन्टि गैया लोगोफोर ओंख्रिफोरखौ बासिबाय थाखायो नालाय ओमफ्राय बेखौ माने फ्राय खालामना दोननोसै ओमफ्राय लोगोसे माने मुलाबो आरोना मुलाखौबो दरनै फुना लाबोफाबाय आङो इनिफ्राय साखनि बानायनोसै बरिया मोदोमफ्रुनो मुला खाजियाबो रेडि जाबाय नै लोगोफोर एकदम खुदैयासो स्रा गलायबाय आरोना मुला खाजिखौ नुनानै बिराद गोथाव मोनजाखायो आं लोगोफोर मुला खाजिखौ ओमफ्राय नै फान्थाव एवनाया जाथ'वाखैनो ओमफ्राय मुला खाजिखौसो माने बानायग्रोना लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फान्थावखौबो बांद्राय एवनोसो रोङा मोनलाय लांदो आंहा नै खामफ्लेलाय लांबाय अबा थेवबो लकेल फान्थाव नालाय दसेनो रेबि जालाङो आरोना बारा टाइम नाङा मुलि होयि माबा नालाय मैगं नालाय लोगोफोर न'निनो थावा एसे खम जादों आरो बिराद थाव बोखायो थावनिल' बाहादुरि नै गेलेलाय लांबायसो बाराबा जाबायबो